हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। दा नै आङो आनबक्सिं भिडिअ लाबोनो नागिरदों। नै मिश'आव अर्डार खालामनाय बेयाव बेलुन ओमफ्राय माबा माबि साजायग्रा दं आरोना। दा आं बेखौ खेवनोसै। साजायग्रा आरोना इयो बायनायखौ साजायग्रा नैबे लेखा हेपि बार्थडे लिरनाय दं आरो इयाव आं खुलिलायला दे लोगोफोरनि खुलिबाथाय मोनसे जागोन ना बेखायनो बेखायनो हेपि बार्थडे दं ओमफ्राय नैबे इलेक्ट्रिक बेलुन सोग्रा नै बे ओरै माबायाव होग्रा आरो बेखौबो खेवलायला आं लोगोफोरनि नुखाबाय नोंसोरो खेवबाबो मोजाङै जाजोबगोन सिङाव माबा दं बेयाव सुबाथाय आराम जाखांगोन आरो ना इयो नैबे इलेक्ट्रिक नै बेलुन बेखौ बेलुन बायदि सुनांगौ आरोना बेखौ बिनि साजायनाय भिडिअखौ नेक्स्ट भिडिअ लाबोगोन आरो लोगोफोर आंनि बार्थडेनि भिडिअ 13आव आंनि बार्थडेआ भिडिअ लाबोगोन नुगोन नोंथांमोना आं बार्थडेआव माबायदि साजायो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आनबक्सिं भिडिअ लाबोदोंमोन आङो बिसोरो बेल'सै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन दा बाय बाय लोगोफोर